लाइभआव दसे फैबाय लोगोफोर दुर्गा फुजानि बबेयाव टारगेटफोरखौ लाखो एसे कमेन्ट्स खालामदो आरो माबेयावहाय बेरायखो ना लोगोफोर फिन खेबसे लाइभआव फैलायबाय नैबे मोनाबिलि समावहाय साउन्डआ बोरै थांखो क्वालिटि मोनथिला दुर्गा फुजा माबेयाव बेरायखो ना हेल' हाय लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामदो साननैसो जालायबायमोन बेबायदि लाइभआव फैयैयाहाय आङो दिनै गोबां दिननि उनाव फिन खेबसे लाइभआव फैफिनलायबाय लोगोफोर कमेन्ट्स खालामनो हागोन दुर्गा फुजा मायाव बेरायखो हाय हेल' कमेन्ट्स दुर्गा फुजानि जेरावबो बेरायाखै नामा एसे कमेन्ट्स खालामदो लोगोफोर गोबां दिननि उनाव फिन खेबसे लाइभआव फैलायबाय दिनैहाय खोमसिसो नुयो माने बारा मोजां नुवा आरोना मबाइला माने बानजाया आंना थ' बिनि थाखायनो एसे प्रब्लेम जायो आरोना हाय हेल' दुर्गा फुजानि बबेयाव बेरायखो लोगोफोर एसे कमेन्ट्स एसे कमेन्ट्स खालामहरदो लोगोफोर दुर्गा फुजा बबेयाव बेरायनो सानखो हेल' हाय हेल' लोगोफोर कमेन्ट्स खालामदो लोगोफोर एसे इन्टारनेटआ खामानि होथाराखै दिनैबो हाय हेल' दुर्गा फुजानि बेस्थ' नामा एसे कमेन्ट्स खालाम लोगोफोर लाइभआव दसे फैबाय दिनैहाय गोबां दिन जाबायमोन हाय हेल' लोगोफोर कमेन्ट्स खालामहरदो लोगोफोर कमेन्ट्स मायाव बेरायनो एसे टारगेट लाखो ना हाय हेल' लोगोफोर हेल' आंनिया दिनै एसे खोमसि जाबायलै लाइभआ मोजां गाज्रि दसे सावरायनोसै लाइभआवहाय फैदो लोगोफोर एसे कानेक्ट खालामदो ओरैबायदि प्रब्लेम जागासिनो नेटआहाय हाय हेल' कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स गोबां दिननि उनाव फिन खेबसे दिनै लाइभआव फैलायबाय दुर्गा फुजायाव मायाव बेरायनो सानखो एसे कमेन्ट्स खालामदो लोगोफोर लाइभआव फैदो दसे कमेन्ट्स खालाम लोगोफोर कमेन्ट्स हाय हेल' गोबां दिननि उनाव फिन खेबसे लाइभआव फैदों दिनैहाय खोमसिसो नुलायलाङो नैबे मबाइला एसे प्रब्लेम साउन्ड बोरै थांखो जेबो मिथिला साउन्ड क्वालिटिखौ एसे कमेन्ट्स खालामहर लोगोफोर कानेक्ट खालामदो एसे आंनियावहाय बेबायदिनो गिभ एवे लाइभ फैनो थांगासिनो दङ लोगोफोर गिभ एवे लाइभ फैनो थांगासिनो दङ थ' साननैसोनि उनावहाय बेबायदिनो गिभ एवे भिडिअ फैगोन आंनियाव थ' जायफोरा गोसो नोंथांमोना पार्टिसिपेट खालामनो हागोन आरो जइन खालामनो हागोन आरोना थ' कमेन्ट्स खालाम लोगोफोर कमेन्ट्स हाय हेल' माबोरै दं लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामदो गिभ एवे भिडिअ फैनो थांगासिनो दं आंनियावहाय गिभ एवे भिडिअ फैगोन आङो साननैसोनि उनावहाय लाबोगासिनो दङ कमेन्ट्स खालाम लोगोफोर पार्टिसिपेट खालामनो हागोन बे गिभ एवेआवहाय जाय उइनार जानो हायोना थ' प्राइज लानानै फैगोन मोननैसो थ' कमेन्ट्स खालाम लोगोफोर कमेन्ट्स हेल' लोगोफोर आंना नैबे केमेरा क्वालिटिया एसे मोजां नङा दे एकदम ल' केमेरायाहाय बिराद ल' माने नैबे एसे प्रब्लेम जायो आरोना कमेन्ट्स फुजायाव बेस्थ' जाजोब्बाय नामा दिनै मानसिफोराहाय
हेलौ लोगोफोर कमेन्ट्स खालाम कमेन्ट्स आङो गिभ एवे भिडिअ लानानै फैगासिनो दङ साननैसो उनावहाय बेबायदिनो गिभ एवे भिडिअ फैगोन आरो बेबायदिनो प्राइजफोर थागोन फार्स्ट सेकेन्ड आरो थार्ड आरोना लोगोफोर कमेन्ट्स खालाम कमेन्ट्स हाय हेलौ कानेक्ट खालामदो दसे सावरायनोसै मोजां गाज्रि दुर्गा फुजानि बबेयाव बेरायनो थाखाय एसे प्लेनिं लाखो कमेन्ट्स हाय हेलौ लोगोफोर कमेन्ट्स खालाम कमेन्ट्स लाइभआव फैलायबाय दिनै गोबां दिननि उनावहाय एसे कमेन्ट्स खालामदो मायाव बेरायखो दुर्गा फुजानि दिनैनिफ्रायथ' आरो स्टार्टिं जाबायानो ना हाय हेलौ कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स आङो बर्तमान जेरावबो बेरायनो थांनाय जाथ'वाखै दुर्गा फुजानि गाबोन मा जायो आरोना थ' गाबोनहाय एसे बेरायनो सानदों हेलौ लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामदो गाबोनहाय बोथोरा जुदि मोजां जायोब्ला एसे बेरायनोसै आरो दुर्गा फुजायावहाय कमेन्ट्स खालाम लोगोफोर कानेक्ट बेबायदि गैया थ' एसे कमेन्ट्स खालामहरदो लाइभआव दसे फैदो लोगोफोर लाइभआव हाय हेलौ लोगोफोर कमेन्ट्स खालाम कमेन्ट्स हेलौ कमेन्ट्स दिनैहाय जेरावबो बेरायथ'नाय जायासै गाबोन नायनोसै आरोना दुर्गा फुजानि एसे बेरायनांसिगोन गाबोनहाय लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामहर आंनिया नेटवर्कनि माने प्रब्लेम जाबाय थादों मबाइलाहाय एसे हेलौ केमेरा क्वालिटिया एकदम ल' नैबे मबाइला माने बिराद बोराय मबाइल हेलौ कमेन्ट्स लोगोफोर हाय दिनै माथो कानेक्ट गैया थ' बांद्राय गोबाव जिरायबाय थाला नामा कानेक्ट बेबायदि गैया आरोना कमेन्ट्स खालाम कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स दुर्गा फुजायाव बेरायबाय नामा मानसिफ्राहाय थ' लोगोफोर मायाव एसे बेरायखो एसे कमेन्ट्स खालामदो हाय हेलौ एसे कमेन्ट्स खालामहर लोगोफोर मायाव टारगेट लाखो आरोना थ' एसे कमेन्ट्स खालाम आंना केमेरा क्वालिटिया मोजां नङा बांद्राय बेबायदि ना थ' दिनै आङो केमेराया मोजां नङाब्लाबो फिन खेबसे लाइभआव फैफिननाय जालायबाय आंनिया उनथिंजाय बेबायदि ग्रीन स्क्रिनबो गैया जेबो गैया आरोना डाइरेक्ट माने अपेन भाबै जिरायनाय जायो नर्मेल आरोना एकदम हेलौ लोगोफोर कमेन्ट्स खालामदो एसे कमेन्ट्स दुर्गा फुजानि मायाव प्लेनिं लाखो एसे कमेन्ट्स खालामदो लोगोफोर हेलौ साउन्ड क्वालिटि बोरै थांखो जेबो मिथिला ओरैबायदि माने खोमसिसो जाजोबो आरोना केमेराया बानजाथारा एकदम खोमसि जायो हाय हेलौ कमेन्ट्स लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामदो जादोंबा मबाइल गंसे एसे प्रब्लेम जाबाय थादों मानोबा टावारसो मोनाखै मा जादों मिथिला आरोना हाय लोगोफोर कमेन्ट्स खालाम एसे नोंथांमोना भिडिअखौ नुसनदोंब्ला एसे कमेन्ट्स खालामहरदो नेटनि आंनाव एसे प्रब्लेम जाबाय थादों थ' कमेन्ट्स खालामहर लोगोफोर कमेन्ट्स हाय हेलौ
कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स खालामहर लोगोफोर कमेन्ट्स एसे नेटनि आंना प्रब्लेम जाबाय थादों बेनि थाखायनो लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामदो हाय हेल' कमेन्ट्स भिडिअखौ नुसनदोंबा नोंथांमोनाहाय कमेन्ट्स खालामनो हागोन लोगोफोर हाय हेल' कमेन्ट्स खालामदो लोगोफोर कमेन्ट्स खोमसिसो नुबायलै लाइभआ माने एकदम खोमसि जाबाय दिनैहाय लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामहर कमेन्ट्स मोनसेबो माथो कमेन्ट्सबो गैया कानेक्टबो गैया ना थ' बेसे गोबाव जिरायबाय थानो आरो लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामहर हाय हेल' कमेन्ट्स गिव एवे भिडिअ फैनो थांगासिनो दं लोगोफोर लाइभ फैगोन आरो ना थ' एसे कमेन्ट्स खालामोब्लानो जाबाय जायफोरा मोजां मोनो पार्टिसिपेट खालामनो हागोन साननैसोनि उनावहाय बेबायदिनो गिव एवे भिडिअ फैगासिनो दङ हेल' एभ्रिवान कमेन्ट्स लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामदो कमेन्ट्स हाय हेल' कानेक्ट गैथारा माथो कमेन्ट्स खालामदो भिडिअखौ नुसनदोंबा एसे हाय हेल' लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामहर भिडिअखौ नुसनदोंबा हेल' लोगोफोर कमेन्ट्स गोबां दिननि उनाव दिनै फिन खेबसे लाइभआव फैफिनलायबाय एसे कमेन्ट्स खालामनो हागोन लोगोफोर कमेन्ट्स खालाम कमेन्ट्स हाय हेल' माबोरै दं लोगोफोर नोंथांमोना माहाय टारगेट लाखो एसे दुर्गा फुजानि ना एसे कमेन्ट्स खालामदो लाइभआव फैफिननाय जालायबाय दिनैहाय खनसे बेबायदि कानेक्ट गैयाब्लाबो ना थ' फिन खेबसे आङो लाइभआव फैफिनलायबाय आरो ना हाय हेल' कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स खालाम कमेन्ट्स नेटवर्कनि प्रब्लेम जादों लोगोफोर कमेन्ट्स खालाम हाय हेल' मायाव बेरायखो ना दुर्गा फुजानि एसे कमेन्ट्स खालामदो हाय हेल' साउन्ड क्वालिटि मा जाखो मिथिला जेबो खोमसिसो नुलायलांजोब्बाय ओरैबायदि खोमसि माने केमेराया ल' क्वालिटि केमेराया जाथारा आरो ना खोमसि जायो हाय हेल' कमेन्ट्स लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामहर हेल' कमेन्ट्स गोसो गैयैफ्रा नायनो नाङा दे स्किप खालामनानै ओंखारलां गोसो गैयैफ्रा नायनो नाङा कमेन्ट्स लोगोफोर हेल' कमेन्ट्स खालामनो हागोन थ' लाइभआव दसे फैबाय दिनैहाय एसे कमेन्ट्स खालामहर सोरबाफोर जुदि नुसनदोंब्ला आरो ना मोनसेबाबो कमेन्ट्स होनानै गालांनो हागोन
हाय हेलो कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स खालामनानै गालांनो हागोन लोगोफोर हाय हेलो कमेन्ट्स माबोरै दं लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामदो मोजां गाज्रि फंनैसो सावरायनो थाखाय चेनेलाव फिन खेबसे फैफिननाय जाबाय गोबां दिननि उनाव दिनै लाइभआव फैफिनलायबाय लोगोफोर कमेन्ट्स खालामनो हागोन हाय हेलो कमेन्ट्स लोगोफोर हेलो कमेन्ट्स खालामदो एसे कमेन्ट्स खालामहरदो लोगोफोर सोरबाफोर एसे नुसनदोंब्ला ना हेलो लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामहर दुर्गा फुजानि मायाव प्लेनिं लाखो ना मायाव बेरायनो सानखो नोंथांमोना एसे कमेन्ट्स खालामहरदो एसे कमेन्ट्स खालामहर लोगोफोर हाय हेलो गोबां दिन जाबायमोन लाइभआव फैयाहाय आंना माने मबाइला एसे नेटवर्कनि दिनै बिराद प्रब्लेम जादों हाय हेलो लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामहर कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स खालामनो हागोन आङो पिकआप खालामगोन आरो बेबायदिनो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन आरोना थ' लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामहर जायफोरा मोजां मोनो लाइभआव कानेक्ट खालामनो हागोन आरो गोसो गैयैफ्रा खालामाबाबो जागोन आरोना थ' लाइभआव फैदो लोगोफोर दसे गोबां सम जिरायबाय हेलो लाइभआव लोगोफोर लाइभआव दसे फैदो एसे कमेन्ट्स खालामनो हागोन नोंथांमोनाहाय कमेन्ट्स लोगोफोर एसे कमेन्ट्स हाय हेलो साउन्ड क्वालिटिया बोरै जाखो आं जेबो मिथिला दा माने ल'सो जाखो ना मासो जाखो आं मिथिला आरोना साउन्ड थांदोंना थाङाखै जेबो मिथिया कमेन्ट्सबो गैया मोनसेबो थ' माथो आरो जिरायबाय थाबावनो ना दसे गोबाव सम जिरायबाय हेलो लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामहर हाय हेलो दुर्गा फुजानि बबेयाव बेरायखो ना कमेन्ट्स खालाम लोगोफोर कमेन्ट्स हाय हेलो लाइभआव दसे कानेक्ट खालामदो हेलो लोगोफोर हेलो माबोरै दं नोंथांमोना एसे कमेन्ट्स खालामहरदो लाइभआवहाय फिन खेबसे दिनै लाइभआव आङो फैफिननाय जाबाय गोबां दिननि उनावहाय एसे कमेन्ट्स खालामहर लोगोफोर नेटवर्कनि एसे तामान प्रब्लेम जादों आंना मबाइलावहाय नेटवर्क इसु जागासिनो आरोना कमेन्ट्स खालामनो हागोन लोगोफोर कमेन्ट्स हाय हेलो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन आङो थ' लोगोफोर मोनसेबाबो भिडिअखौ नुसनदोंब्ला एसे कमेन्ट्स खालामनानै गालां आरोना कमेन्ट्स खालामनो हागोन लोगोफोर हाय हेलो कमेन्ट्स खालामदो लोगोफोर एसे आंनिया मबाइला एसे प्रब्लेम जादों माने एसे कमेन्ट्स खालामहर हाय हेलो लाइभखौ नुसनदोंब्ला लोगोफोर नोंथांमोना एसे कमेन्ट्स खालामनो हागोन लाइभखौ सोरबाफोर नुसनदोंब्लानो थ' नोंथांमोनाहाय मोनसेब्लाबो कमेन्ट्स खालामनानै गालांनो हागोन आरोना
हाय हेलौ लाइभआव फैदो लोगोफोर दसे लाइभआव हाय हेलौ लोगोफोर कमेन्ट्स हाय हेलौ एसे कमेन्ट्स खालामनो दाबाव लोगोफोर हाय कमेन्ट्सखौ आं पिकआप खालामनो सेस्था खालामगोन लोगोफोर एसे कमेन्ट्स खालाम कमेन्ट्स हाय हेलौ एसे कमेन्ट्स खालामदो कमेन्ट्स नेनानै दं लोगोफोर एसे कमेन्ट्स खालाम हाय हेलौ एसे कमेन्ट्स खालामहरदो लाइभआवहाय दिनै दसे सम जिरायबाय गोबावमानियानो जिरायबायना एसे कमेन्ट्स खालामहरोब्लानो जाबाय लोगोफोर हाय हेलौ कमेन्ट्स खालाम लोगोफोर रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन आरोना गोबां सम जाबाय लाइभआव थानायाहाय दिनै बेबायदि कानेक्टबो गैया आरो कमेन्ट्सबो गैयाना माथो जिरायबाय थाबावनो आरो कमेन्ट्सबो गैया लाइकबो गैया ना जेबो गैया हेलौ लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामहर सोरबाफोर नुसनदोंब्ला ना भिडिअखौहाय एसे कमेन्ट्स खालामनो हागोन हेलौ एसे कमेन्ट्स खालाम लोगोफोर कमेन्ट्स दुर्गा फुजायाव मायाव बेरायनो थाखाय एसे प्लेनिं लाखो एसे कमेन्ट्स खालामनो हागोन आङो बर्तमान दिनैहाय बेरायथ'नाय जायाखै गाबोनसो नायनोसै आरोना मा जायो हेलौ लोगोफोर कमेन्ट्स एसे कानेक्ट खालामदो लाइभआवहाय बांसिनैब्लाबो आरोना बेसेन गोसा समखौ होनानैब्लाबो दसे लाइभआवहाय कानेक्ट खालामदो कमेन्ट्स खालामनो हागोन आङो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन आरोना माबोरै दं नोंथांमोनाहाय एसे कमेन्ट्स खालामहरोब्लानो जाबाय हाय हेलौ लोगोफोर कमेन्ट्स हेलौ एसे कमेन्ट्स खालामदो जायफोरा गोसो लाइभआवहाय कानेक्ट खालामनो हागोन आरो गोसो गैयैफ्रा खालामाबाबो जागोन आरोना आङो दसे लाइभआव दिनै फैबाय बांद्राय गोलावबो खालामबाय थानो सानासै एसे खोमसिबो ना आरो क्वालिटिया एसे ल' जायो माने नैबे केमेराया आंना बांद्राय बेबायदि मोजां नंखाथारा बेखायनो गंसे मबाइलाव बेबायदि नेट गैयाना बेखायनो आङो बेजोंनो लाइभ फैनाय जाबाय आरो एसे नेटनि प्रब्लेम जानानै दङ हेलौ कमेन्ट्स लोगोफोर हाय हेलौ एसे कानेक्ट खालामदो लाइभआवहाय बेसेन गोसा समखौ होनानैब्लाबो आरोना नुसनदोंब्ला लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामनो हागोन हेलौ कमेन्ट्स सोरबाफोर नुसनदोंब्ला नोंथांमोनाहाय मोनसेब्लाबो कमेन्ट्स होना गालांनो हागोन आरोना कमेन्ट खालामहर आङो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन लोगोफोर हाय हेलौ कमेन्ट्स गोबां दिननि उनाव फिन खेबसे दिनैहाय आं बेबायदि लाइभआव फैफिनलायबाय समायाब्लाबो ना दारि सारि एसे सैनो जालायबायमोन एकदम बोराय जालायबाय दारिखौ एसे शेभिं खालामनांसिगोनलाय साफा खालामनांसिगोन ना लोगोफोर लाइभआव फै दसे लाइभआव हाय हेलौ लाइभआव फैदो लोगोफोर लाइभआव
गिभ एवे भिडिअ फैनो थांगासिनो दङ साननैसो उनावहाय पार्टिसिपेट खालामनो हागोन जायफोराहाय गोसो ना थ' गिभ एवे भिडिअ फैनो थांगासिनो दङ जाय उइनार जानो हायोना थ' फार्स्ट प्राइजखौहाय मोनगोन आरो लाइभआवनो 100% लाइभआवनो आङो बेखौहाय रानगोन आरोना जिथुनाखि प्राइज थ' बेखौ आङो लाइभआवनो रानगोन थ' लोगोफोर कमेन्ट्स खालामनो हागोन हेल' कमेन्ट्स हेल' लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामदो हेल' उन्दुजोब्बाय नामा मानसिफ्रालाय दिनैलाय लाइभआव फैदो लोगोफोर दसे लाइभआव दुर्गा फुजा जाहैजोब्बाय नामा थ' दिनै बेबायदि कानेक्टबो गैयाना थ' बिदिब्ला लोगोफोर आङो दिनैहाय बारा गोलाव खालामला साननैसोनि उनावहाय गिभ एवे भिडिअ फैगासिनो दङ नोंथांमोना लाइभआवहाय पार्टिसिपेट खालामनो हागोन जायफोरा गोसो माने ना हेल' कमेन्ट्स खालाम लोगोफोर कमेन्ट्स हेल' एसे कमेन्ट्स खालामहर कमेन्ट्स बारा गोबाव जिरायबाय थानो सानासै लोगोफोर लाइभआवहाय बेबायदि कानेक्टबो गैया नालाय थ' बेनि थाखायनो आङो बारा गोबाव जिरायबाय थानो सानाखै आरोना थ' लाइभआव फैनो हागोन लोगोफोर लाइभआव हेल' एसे कमेन्ट्स खालाम हेल' लोगोफोर गोबां सम जिरायबाय दिनैहाय दसे लाइभआवहाय फैफिनबावलायबाय मोजां गाज्रि बेबायदिनो सावरायनाय हिसाबैहाय आरोना थ' नोंथांमोनाहाय गाज्रि दा मोनसे लोगोफोर आङो फिन खेबसे बेबायदिनो सम मोनबावोबा आरो बेबायदिनो आङो फैफिनबावगोन थ' सम आङो लाइभआवहाय फैबाय थागोन आरोना बेबायदिनो थ' कमेन्ट्स खालामनो हागोन लोगोफोर हेल' कमेन्ट्स खालामहर कमेन्ट्स दिनै जेबो बेबायदि कमेन्ट्स गैया आरोना थ' बेखायनो आङो बांद्राय टाइम जिरायबाय थाला थ' निस्सय दिनै रावबो बेबायदि गैया थ' कानेक्ट गैया आरोना हेल' लोगोफोर कमेन्ट्स खालामदो एसे कमेन्ट्स आङो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन थ' कमेन्ट्स खालामनो हागोन सोरबाफोर नोंथांमोनाहाय भिडिअसखौ नुसनदोंब्ला आरोना जिथुनाखि दिनैनि लाइभ भिडिअ थ' आङो बेबायदिनो सम मोनोब्ला दसे लाइभआवहाय फैनो सेस्था खालामगोन लोगोफोर कमेन्ट्स खालामनो हागोन नोंथांमोना थ' आङो रिप्लाइ खालामगोन आरोना हेल' लोगोफोर कमेन्ट्स हेल' नटिफिकेसन फैगासिनो दङ गोबांथार इउटुब चेनेल बेबायदि साबस्क्राइब दंना थ' खैथाबा नटिफिकेसन फैबाय थायो आपल'ड होबानो फैयो हेल' लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामदो लाइभआव फैबाय दिनै दसे मोजां गाज्रि सावरायनो थाखाय थ' आं एसे सम जाबाय जिरायनाया लाइभआवहाय थ' मोनसेसो कमेन्ट्स खालामनानै गालां लोगोफोर नुसनदोंब्ला आरोना थ' भिडिअखौ नुसनदोंब्ला नोंथांमोनाहाय कमेन्ट्स खालामनानै गालांनो हागोन जायफोरा गोसो लाइभआव कानेक्ट खालामनो हागोन आरो गोसो गैयैफ्रा कानेक्ट खालामाबाबो जागोन आरोना हेल' कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स खालामहरदो एसे कमेन्ट्स
गोबांथार नटिफिकेशन फैगासिनो मा मेसेज फैयो माने हिसाबानो गैया आरोना हाय हेलो कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स एसे कमेन्ट्स खालामहरदो दिनै लाइभआव दसे जिरायबाय हाय हेलो लोगोफोर एसे कमेन्ट्स खालाम कमेन्ट्स लाइभआव फैदो लोगोफोर दसे हेलो जायफोरा लाइभआवहाय कानेक्ट खालामनो गोसो हागोन खालामनो हेलो गोसो गैयैफ्रा कानेक्ट खालामाबाबो जागोन आरोना कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स लाइभआव फैदो दसे रिप्ले खालामनो सेस्था खालामगोन लोगोफोर हाय हेलो कमेन्ट्स खालाम कमेन्ट्स हेलो लोगोफोर हेलो कमेन्ट्स तो जायफोरा गोसो कमेन्ट्स खालामनो हागोन ना दुर्गा फुजाखौ मायाव जानो सानखो तो मायाव बेरायखो ना मा टारगेट लाखो प्लेनिंआ मायाव एसे कमेन्ट्स खालाम लोगोफोर हाय हेलो आंनिया उनथिंजाय बेबायदि जेबो ग्रीन स्क्रीन गैया डाइरेक्ट माने सिम्पल भाबै जिरायनाय जायो आरोना हेलो लोगोफोर कमेन्ट्स खालामनो हागोन तो आङो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन लोगोफोर लाइभआव फैदो दसे लाइभआव हाय हेलो लाइभआव फैदो लोगोफोर हेलो लोगोफोर लाइभआव दसे फैदो कमेन्ट्स खालामहर जायफोरा नुसनदों कमेन्ट्स खालामनो हागोन हेलो लोगोफोर हेलो हाय हेलो बयखौबो चेनेलाव फिन खेबसे बरायग्रोनानै लानाय जाबाय दिनैनि लाइभआवहाय तो मोजां गाज्रि सावरायनो थाखाय आङो फिन खेबसे चेनेलाव नुजाफैनाय जादों तो बेबायदि कमेन्ट्सबो गैया आरो आङो बांद्राय सावरायबाय थानोबो सानाखैना तो लाइभआव बेबायदि कमेन्ट्सफोर फैयोबा मोनफा मोननैबाबो आङो रिप्लाइ खालामनो हागौमोन आरोना बेबायदि दा कानेक्सनबो गैया आरो कमेन्ट्सबो गैया आरोना तो बेनि थाखायनो आङो बांद्राय गोबाव जिरायबाय थाला नामा कमेन्ट्स गैया जिहेतु ना हेलो कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स खालामनो हागोन कमेन्ट्स हाय हेलो दुर्गा फुजा मायाव जानो सानखो ना माबे जायगायावहाय एसे कमेन्ट्स खालामनो हागोन हाय हेलो दारिखौ माने एसे सिननो सम मोनाखै आं हेलो लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामहर तो आङो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन लोगोफोर जायफोरा इन्टारेस्ट मोनोना लाइभआवहाय तो कानेक्ट खालामनो हागोन गोसो गैयैफोरा कानेक्ट खालामाबाबो जेबो नङा आरोना तो कमेन्ट्स खालाम सोरबाफोर नोंथांमोना भिडिअखौ जुदि नुसनदोंब्ला आरोना कमेन्ट्स खालामनो हागोन हाय हेलो कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स हाय हेलो लोगोफोर एसे कमेन्ट्स खालाम कमेन्ट्स खालामनो हागोन लोगोफोर कमेन्ट्स हेलो एवरीवन माबोरै दं लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामहरदो गोबां सम जिरायबाय लाइभआवहाय दिनै कानेक्सन बेबायदि गैया एसे उन्दुनोबो ओंखारनाय मोनबाय हेलो
कमेन्ट्स खालाम लोगोफोर कमेन्ट्स हाय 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 हेलो कमेन्ट्स लाइक done yes like done hello channel share खालामहर hello first time दिनैसो आंबो बांद्राय बेबायदि लाइभआव फैबाय थाखाया सम सम लाइभआव फैयो आरोना लाइभआव एसे फैनो बानाय मोनो आं तामुलपुर हेलो लाइभआव फैनो हागोन जायफोराहाय मोजां मोनो ना इन्टारेस्ट मोनो आरो लाइभआवहाय कानेक्ट खालामनो हागोन हेलो कमेन्ट्स तामुलपुरनि मोजां तामुलपुर हेलो कमेन्ट्स सम बेबायदिनो लाइभआव फैगोन सम मोनोब्लाहाय आरो बांद्राय बेबायदि फैबाय थानाय जाखाया आरोना लाइभआव फैनो एसे बानाय मोनो कानेक्टबो थायाना बेनि थाखायनो आरोना बांद्राय बेबायदि फलोवार्स गैयाबा कानेक्टआबो एसे खम जाखायो लाइभआवहाय बेखायनो फैनाय जाया आरो जायफोरा नुसनदों कमेन्ट्स खालामनानै गालांनो हागोन मोनसेब्लाबो जेन गोसोआव थुलुंगानाय फैयोना बेबायदिनो जोङो गावजों गाव बेबायदि सापर्ट खालामज्लायनो हायो दिनैनि दिनावहाय बेबायदिनो बांसिन जोङो ससियेल मिडिया बा इन्टारनेटआव दिनै थानायखौ जोङो नुनो मोनखायो नङा होमबा आदा लोगो गैयाब्ला लोगो खालामदो आंखौबो येस हायो गेजेर गेजेर फैबानो जाबाय आरोना आरो कमेन्ट्स खालामनो हागोन हेलो कमेन्ट्स गोबां सम जिरायबाय हाय हेलो कमेन्ट्स खालाम लोगोफोर आङो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन हानाय मानि आरोना सम मोनोब्ला बेबायदिनो फैगोन लाइभआव दुर्गा फुजानि सम ना गोबांफोरा बेरायबाय जानांगौ हेलो लोगोफोर कमेन्ट्स खालाम कमेन्ट्स नुसनदोंब्ला अननानै ना मोनसेबाबो फिसाबाबो कमेन्ट्स खालामनानै गालांनो हागोन आरो लोगोफोर हेलो कमेन्ट्स सम मोनोब्ला बेबायदिनो गेजेर लाइभआवहाय फैनो सेस्था खालामगोन आरो हेलो लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामदो कमेन्ट्स दुर्गा फुजानि मायाव प्लेनिं लाखोना गोबांफोरा बेबायदि बेरायबाय जानांगौ हेलो कमेन्ट्स खालामदो लोगोफोर कमेन्ट्सबो गैलाबा आरो दसे रिल्सखौनो नायनांसिगोन आरो माथो खालामबावनो ना गोबांथार इन्स्टाग्रामावनो रिल्सखौनो नायनाया मोजां जासिगोन आरो ने हाय हेलो बयखौबो चेनेलाव फिन खेबसे बरायग्रोनानै लाबाय कमेन्ट्स खालामनो हागोन नोंथांमोना सोरबाफोर नुसनदोंब्ला बेसेन गोसा ना समखौ होनानैब्लाबो आङो दिनैहाय बेबायदिनो लाइभआव दसे फैबाय सम मोनोब्ला फैनो सेस्था खालामगोन कमेन्ट्स खालामनो हागोन
आङो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन आरोना। हेलौ, उन्दुनोबो ओंखारबाय माथो, उन्दुनो ओंखारबाय। कमेन्टस खालाम, कमेन्टस खालामहर। कमेन्टस खालाम, आङो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन। हेलौ, कमेन्टस। उन्दुनो ओंखारबाय माथो, गोबां सम जिरायबायना, बरिं जागुलायो आरो ने। हाय हेलौ, कमेन्टस खालाम लोगोफोर, रिप्लाइ खालामनो आङो सेस्था खालामगोन आरोना। मोनसेबाबो फिसाब्लाबो जायफोरा नुसनदों कमेन्टस खालामनानै गालांनो हागोन। हेलौ लोगोफोर, लाइभआव फैदो दसे, लाइभआवबो गैलाबा ना, दसे रिल्सखौनो नायनांसिगोन। हेलौ, एसे कमेन्टस खालामदो लोगोफोर, कमेन्टस खालाम। आङो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन लोगोफोर। लाइक शेयार कमेन्ट, खालाम लोगोफोर, एसे कमेन्ट। हाय हेलौ, बारा गोबाव जिरायबाय थानो सानासै, बेबायदि कानेक्टबो गैयाना, बे हारसिं आरो माथो जिरायबाय थाबावनो ना, गन्थं बायदि हारसिं बेसेबां गोबाव जिरायबाय थाबावनो लोगोफोर। बेयाव लोगोबो गैया ना, बेबायदि लोगोफोर थायोब्ला दसे जिरायनो हायो आरो, नाथाय लोगो गैयाबा दा माबोरै जिरायगोन ना। दा कमेन्टस खालाम लोगोफोर, हाय कमेन्टस। आङो हानायखिनिखौ रिप्लाइ खालामबाय, कमेन्टस खालामहरोब्लानो जाबाय, कमेन्टस खालामहर। बांद्राय गोलाव खालामबाय थानो सानासै, दिनैहाय लाइभखौ आङो बेखिनियावनो एन्ड खालामनोसै नामा लोगोफोर। अखाबो हाहां जाबाय थादों, माने ग्रुम ग्राम ना, लाइनाबो थांसिन बायदि मोनबाय आं, एसे कारेन्टआ थाङोब्ला उसुबिदा जायो आरोना। बोथोराबो बांद्राय मोजां नङा, माने हरावहाय दा साननैसोआ गोबां बेबायदि अखा हाबाय थानाय जादों ना, ओरैबायदि माने ग्राम खोरोमगासिनो दङ अखाया। लोगोफोर, नेक्स्ट भिडिअ'आव लोगो हमनोसै बिदिब्ला ना। बोथोराबो एसे गाज्रि आरो कारेन्टआबो थांसिगोन बायदि मोनदों आङो, मोफ्लामगासिनो ना। कमेन्टस खालामनो हागोन। हेलौ लोगोफोर, हेलौ, कमेन्टस। हाय हेलौ, कमेन्टस खालाम लोगोफोर, गोबां सम जिरायबाय। हेलौ लोगोफोर, एसे कमेन्टस खालामहरदो, कमेन्टस। आङो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन हानायमानिखौहाय। दारिखौबो एसे माने सिननो सम मोनाखै आरोना, दारियाबो एकदम बिराद लावफ'जोब्बाय, एसे सिननांसिगोन दारिखौहाय। हेलौ लोगोफोर, एसे कमेन्टस खालामहर, आङो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन आरोना। कमेन्टस लोगोफोर, कमेन्टस। आङो हानायमानिखौ रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन। नोंथांमोना भिडिअखौ नुसनदोंब्ला मोनसेब्लाबो फिसाबाबो कमेन्टस खालामनानै गालांनो हागोन आरोना, फिसाबाबो कमेन्टस खालामनानै गालां लोगोफोर, आङो रिप्लाइ खालामगोन। हेलौ, कमेन्टस खालाम लोगोफोर, हाय हेलौ, कमेन्टस।
बोरिं जाबाय नामा एसे कमेन्ट्स खालाम लोगोफोर थ' कमेन्ट्स थायोब्ला दसे जिरायनानै थानो हायो आरोना एसे मोजां गाज्रि सावरायनो होननानै दिनै दसे आङो लाइभआव फैबाय थ' निस्सय दुर्गा फुजानि बोथोर ना आं एसे कारेन्टबो थांसिगोन बायदि मोनबाय कारेन्टआ एसे सिगनेल होगासिनो दं बोथोरा जोबोद गाज्रि ना हरावसो माने बेबायदि अखाया हाबाय थायो आरो हेलौ लोगोफोर हाय हेलौ कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स हेलौ कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स हाय हेलौ कमेन्ट्स खालामनो हागोन जायफोरा इन्टारेस्ट थानाय ना थ' लाइभआवहाय फैनो जायफोरा मोजां मोनो निस्सय नोंथांमोनाहाय कमेन्ट्स खालामहरनो हागोन आङो एसेब्लाबो हानायखिनिखौ रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन लोगोफोर हेलौ हाय हेलौ कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स खालामनो हागोन जायफोरा गोसो लाइभआव कानेक्ट खालामनो हागोन आरो गोसो गैयैफोरा ना कानेक्ट खालामाबाबो जागोन आरो जर जबस्ति नङा हेलौ लोगोफोर 47 मिनिट थांबाय आङो गोबां सम जिरायबाय 1 आवार जानोसै 1 घन्टा जासिगोन आरोना लाइभआहाय लोगोफोर बिदिब्ला आङो 50 मिनिट जाबानो जिरायनोसै दोनथ'नोसै दिनैनि लाइभखौ 50 मिनिट जाथारसिगोन आरोना बोथोराबो जोबोद गाज्रि एसे कारेन्ट थांसिगोन बायदि मोनबाय आं माने अखा खोरोमगासिनो बिराद ख्रुम ख्रामनो हेलौ लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामदो नोंथांमोननिथिंबो एसे बेबायदि अखा सखा हागासिनो नामा जोंनिथिं माने एकदम अखाया नै गोग्लैथारसिगोन आरोना कमेन्ट्स खालामहर कमेन्ट्स आङो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन हेलौ हाय हेलौ लाइक शेयार कमेन्ट थ' कमेन्ट खालामहर साबस्क्राइब खालामगोन ब्लगफोर दङब्ला शेयार खालामहरोब्लानो जाबाय साबस्क्राइब खालामगोन लोगोफोर थ' टेनसन लानो नाङा आरोना गावजों गाव सापर्ट खालामज्लायनाया मोजां सानफ्रामबो हेलौ लोगोफोर हाय कमेन्ट्स आङो बेबायदिनो सम मोनोब्लाथाय लाइभआव फैनो सेस्था खालामगोन लोगोफोर नोंथांमोना एसे लाइभआव थायोब्लानो जाबाय आङो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन नोंथांमोना जिखि ना कमेन्ट्स खालामा मानो थ' आङो एसे रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन आरो कमेन्ट्स खालामनो हागोन जायफोरा गोसो लाइभआव फैनो हागोन बेबायदिनो आङो सम बेबायदि लाइभआवहाय फैबाय थागोन आरोना थ' लोगोफोर 50 मिनिट जानोसै आङो बांद्राय गोलाव खालामला दिनैनि लाइभखौ आं बेखिनियावनो एन्ड खालामनो सानबाय कमेन्ट्स खालामनो हागोन हाय हेलौ 50 मिनिट जाथारनोसै आरोना गोबां सम जिरायबाय लाइभआवहाय बेबायदि कानेक्ट गैया थ' बेखायनो आंबो आरो बनथमरा बायदि माथो जिरायबाय थाबावनो ना बारा गोलाव खालामबाय थानो सानासै आरो थ' लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआवहाय हेलौ हाय हेलौ कमेन्ट्स खालामनो हागोन कमेन्ट्स बिदिब्ला दिनैनि लाइभखौ आं बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय 50 मिनिट थांबाय
दा जोंनियाव एसे अखा माने हानो नागिरदों आरो कारेन्टआबो दा थांगोन आरोना। थ' बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। कमेन्ट्स खालामनो हागोन। आङो दिनैनि ब्लगखौ लाइभखौ बेखिनियावनो फोजोबनोसै आरोना। थ' नेक्स्ट लाइभआवहाय लोगो मोनगोन। आङो बेबायदिनो सम सम लाइभआवहाय फैनो सेस्था खालामगोन लोगोफोर। थ' एसे कानेक्ट खालामोब्लानो जाबाय आरोना। थ' बिदिब्ला दिनैनि लाइभखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय।